सरकारा बेबायदि खालामोबा फरायसाफोरनि इयुना मा जागोन? गंसे फरायसालिखौ सरकारासो नायसननांगौमोन। नाथाय सासे समाज सिबियारि बिथाङासो नायसनदों आरो गोबाव समनिफ्रायनो बे फरायसालिया न'नि थिं जिनानै भुगिना दंमोन। 30 नं सिदली बियाबनि सिङाव थानाय अलसिया बाजार सलमारि कलमारि दैमालु एमइ स्कुलाव न'आ गोबाव समनिफ्रायनो जिनानै दंमोन। दिनै बे जेंनायाव गोलैना थानायखौ नुनानै समाज सिबियारि जिसया समफ्रामारि बिथाङा थिं गोदान दोनानै होयो। सोंथिया बेसोदि जाय खामानिखौ सरकारा मावनांगौमोन, बे खामानिखौ सासे बेक्तिया मानो मावनो गोनां जाखो? जिसया समफ्रामारि बिथांनि बेबायदि गोजोनथाव हाबा मावनायखौ अलसिया बाजार ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। लोगोसे बे हाबायावनो बाहागो लाफैनानै बड'लेण्ड रादाबनि बारग' गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारिया बुङोदि जिसया समफ्रामारि बिथांबायदि बर' हारियाव मदद होग्रा आरो सुबुं अनग्रा सुबुं थानांगौमोन, अब्लासो खौसेथि आरो अनलायनाया फैगोन। खौरां बिजोंनि गेजेरजों मा मा बुंदों फै मिन्थिना लानि। सुलमारि एमइ फरायसालि, बे एमइ फरायसालियाव जि समाज सिबियारि जिसिया समफ्रामारि बिथाङा जि गावनि दोहोनजों जि दान होफैदों एबा मदद होफैदों, बेवहाय दिनै आङो नुजाथिफैदों। आरो बिथाङा गुबुन गुबुन जायगायाव गोबां गावनि रांजोंनो गोबां मदद होबोदों, गाव जे फालांगि खालामनानै रां मोननाय बेजोंनो गोबां मदद होबोदों। आरो बे मददखौ जोङो ससियेल मिडियाफ्राव जोङो गोबां नुनो मोनो एबा जोङो मिडियाफ्राव जों गोबां फोसावनाय नुनो मोनो। बे लेखायै आङो बिथांजों दिनै फैफादों आरो फैफानानै आङो नुनो मोनदों बे सलमारि एमइ फरायसालियाव बिथाङा जि दान होदों, बे दाना बे फरायसालियाव गोबां खामानि होदों। बिदिनो बिथाङा गोबां गुबुन जायगाफ्राव गोबां दान होयो आरो मोजां मोनदों बिथांनि दान होनायखौ नुनानै। आरो बिथाङा उनाव बेफोरबायदिनो खामानि मावलांबाय थानो हाथों, आंनिफ्राय आङो बेखौनो खावलायनाय थाबाय। आरो जोंहा जिसिया समफ्रामारिनिफ्राय जोंहा सोलोंनो गोनाङा बेनो, गोबां लाइमोनफोर दङ जोंनि बर'फोरनि गेजेराव, नाथाय जोङो गावजों गाव मदद होलायनाय एबा हेफाजाब होलायनायखौ जों गोबां खम नुनो मोनो। आं बेखौसो खावलायनो सानदों, दिनै जिसिया समफ्रामारिनिफ्राय जोंहा सोलोंनो गोनां गोबां दं, आंहाबो बिथांनिफ्राय सोलोंनो गोनां गोबां दं। बेनिखायनो दिनै बिथांनि बे हाबाफारियाव आङो फैफादों आरो बिथांनिफ्राय जि सोलोंनो गोनां, जोंहाबो सोलोंनो गोनां दङ। बे हिसाबै इयुनाव बिथाङा जेन बिदिनो मावलांबाय थायो आरो बिथांनि मावलांबाय थानाय बायदियैनो जोंनि गेजेराव गोबां बिदिनो फालांगि खालामग्रा गोबां सुबुंफोर दङ, बिथांमोनाबो जेन सुबुंनि गेजेराव गावजों गाव मदद होलायनाया अरायसम सोलिलायबाय थायो आरो हारिनि गेजेराव अनलायनाय खौसेथिखौ लाबोलायनो हायो, बेखौनो आङो आसा खालामो। गिबियावनो आं नैबे चेनेल नायगिरि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। दिनै नंगौ, जाय बिथांमोना दिनै गामिखौ दैदेनगिरि, स्कुल बे सुलमारि स्कुल दैमालु स्कुलनि हेडमास्टार सार आरो गामिखौ दैदेनगिरि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गावबुरा बिथांमोना दिनै आङो जेब्लानाखि दाख्लैनि समाव आङो न'आव दंमोन, बे समाव बिथांमोना आङो मोनसे खोथा फोरमायहरदोंमोन। बे खोथायानो जाहैबाय जोंनि सुलमारि स्कुला मोनसे बिराद प्रब्लेमाव दङ होननानै। बे खोथाखौ खोनानाय लोगो लोगो बिथांमोनजों आं फैनानै लोगो लाफैबाय। लोगो लाफैनायाव आं नुनो मोनदों जे जि स्कुलनि हालोद, बे हालोदा बिराद गाज्रि, अन्थाइ बेसेबांबा गिदिर गिदिर अन्थाइजों बुग्लिजानानै गब्लंजोबनायमोन। दिनै आं नुफैनानै बिराद दुखु मोनदों जे बे बुस्थुखौ गोबां मानसिफ्रा जोंना लिडारफोर बा सोरबा बायदिया मावनो हायो। आं खावलायदों आरो जेन'बा बयबो जाहाथे मोनखानायखौ दोनथ'नानै मोनैखौ जाहाथे जोंनि सारमोना अननानै रायजो राजानि गोसोखौ सन्थुस्थ' खालामनायाव जाहाथे हेफाजाब होयो। दिनै आं बेखौनो खावलायदों। दिनै आंनि जि बुस्थुखौदि आं होदों, बे बुस्थुआ सोरबा लिडारखौ बा सोरबा गोरों गोराखौ बा सोरबा लिडारफोरखौ आं दिनै मान सनमान जानाय बा माबा मोनसे लाजि फोनांनाय नङा। दिनै आं बे खामानिखौ मावदों, मानो होनना बुङोबा मानसि मावनो हायि जेबो गैया। नों आं दिनै गोसो गुदुं जानानै मावाब्ला दिनै गासिबो प्रब्लेमानो प्रब्लेम, बांसिनसाव बांसिन माने गोदोसोनाया गोदोसोनायैनो थांबाय थागोन। आरो जाय दिनै नों आं जुदि सहाय। होलायनानै दिनै होयोब्लासो दिनै गोदोसोनाय जायगाफ्रा दिनै उन्नतियाव फैगोन होननानै आं साननानै दिनै बे जि गोदोसोनाय स्कुल जि गब्लंनाय, बे स्कुल गब्लंनायखौ दिनै आं रायजो राजाजों जगाजग लानानै, रायजो राजाजों सावरायलायनानै दिनै बे फिसा आंनिफ्राय माबाखौहाय आङो रायजो राजानो आं होनो मोननायखाय आङो जोबोद गोजोनदों आरो रायजो राजायाबो आंखौ बाख्नायदों आरो सनमान होदों। दिनै आं बेखौल' सानो जे दिनै आङो जि बिदि दान होयो, बे दान होनाया आंनि थाखाय जथेस्थ' नङा। दिनै आङो बे दान होनाया आंनि थाखाय आङो बे बेलायाव आङो बेखौनो बुंनो सानदों, खोब दुखु गोनां जादोंमोन। बावैसोनि समसिनि सिगाङाव थिङा गासिबो गबुंजोब्बायमोन, इन्जुर जिजोब्बायमोन। बे बिथिङाव जोङो स्कुलनि मेनेजिं कमिटिनि जानानै आरो बे एरियानि जानानै 10था गामिनि गावबुराफोर आरो लिडारफोर थांनानै जोंनि बिटिआरनि गेदेमाफोरनाव खावलायहैदोंमोन, बे थिंखौ आरो बे स्कुलखौ माबोरैबा मा खालामनो हागोन, नैबे गिदिर थांखिखौ लानानै थांदोंमोन। नाथाय बिथांमोनहा जोंनो गोजोनथाव जेबो रेसपन्स होआखै, जेबो बुंफिननायखौ मोनाखै। एमसि मेलेनाखौबो जोङो लेंहरदोंमोन, नाथाय बिथाङाबो फैनो होननानै फैयाखै। जोंनि खावलायनायखौ अबेगा खालामनानै गुबुन प्रग्रामावसो थांदों। बे बेलायाव जोङो जोबोद सिन्था खालामदों, जोङो मोदै फसरदों, बे अनुस्थानखौ जोङो माबोरै लाखिगोन, बे स्कुलखौ जोङो माबोरै खालामगोन। नैबे मुहुर्तनि समाव जोङो जोंनि खाथियाव थानाय जोंनि अनजाग्रा, जायखौ जोङो जिसुया सुमफ्रामारि होननानै जोङो खोनादोंमोन, मेगनजों नुनो मोनाखैमोन, नाथाय खोनानाय लोगो लोगोनो जोंनि एरियायाव मिथिना थानाय सुबुंफोरनिफ्राय मिथिनायाव जों बिथांखौ हांख्रायदों आरो बिथाङा लोगो लोगो फैनानै नायफैदों, दुखु फोरमायदों आरो लोगो लोगोनो आङो जि एसे हायो नोंथांमोननि बे समयसाखौ सुस्रांनो थाखाय आङो खोथा होबाय, बेबादि बुंलांदों। बेहाय दा मा थाखोनिफ्राय लानानै बबे थाखोसिम फरायो बे? बे स्कुलाव ME section. ME section. दा माने उसुबिदा बुङोब्ला माबायदि उसुबिदासिम गोग्लैसोनानै दंथारो जेनेबा स्कुला? स्कुला सरकारि जायाखै। जोंनि बे स्कुलनि उसुबिदाया दाथ' नैबे थिं गब्लंनाय, इन्जुर बायनाया जोंनि अनजाग्रा जिसय सारनिफ्राय जोङो मदद मोननानै एसेब्लाबो जोङो गोजोननायखौ मोनबाय। खिन्थु स्कुला सरकारि जायाखै। 1986आवनो बे स्कुला गायसनजानाय, गोबाव बोसोर जाबाय। नाथाय दुर्भाग्यबसथ' गभर्नमेन्टआ जेब्ला लायो, बे समाव जोंनि स्कुला गभर्नमेन्टजों एसे बोथ्रोनानै दोनथ'लांजानाय जादों। दा बेयाव जा जोबोद दुखु। दा बेवहाय जोंहा टिउटर मास्टार हिसाबै दा साथाम दङ प्रेसिडेन्ट हिसाबै, आरो साथामा बियो ओरैनो प्राइभेट हिसाबैनो दंथारो। आरो दा नैबे साथाम मास्टारफोरनि बिसोरनो थोजासे बेथन नङाब्लाबो जथखिनसे साहा खरस जों माबोरै होनो हागोन, बिथिङैबो नोजोर बोनानै जोङो दासिमहालागै जोङो सिन्था खालामगासिनो दं आरो सानलायगासिनो दं, जोङो माबोरैबा सुफुंनो हागोन। दा बेनिखायनो जोङो लासै लासैनो जोङो सिन्था खालामदों जे जोंनि बिटिआर सरखारनि खाथियाव जोङो खावलायगोन आरो खावलायदों, जेन' बिथांमोनहा जोंनि बे एसके दैमालु एमइ स्कुलखौ सिगाङाव जि जाबाय जाबाय, दानिफ्राय जेन' नायस'नानै जेन' अनसुंथाइखौ हरो, जोंनि खहा जानायखौ जों सुफुङो, जों बेखौ आसा खालामनो।